लामाफोरखौलाय माथो सिनायनायल' मोनखो आंलाय। बेथ' हाथरखिमोनथिं थांग्रा लामासोलै। इया आंथ' थांबाय थायोना मोनथियो माथो। आयं माथो लामाया बिथिंसो थाङो नामा? औ मेहेर बिथिं थाङो। बा हाथरखिमोननि खाथिनिसो नामालै? माने बिसिनि गामिथिंजायनि। माथो होमबालाय। दे बिदा थाब थाब सालायदोलै। मोनहैगोन दे मोनहैगोन। दसे नेथ'ना सहैगोन जों थाबनो। माने नायनो लुबैथारबायलै आयं। दे जागोन दे। एसे नेथ'बावनांगोन आगै। दा नुहैखागोन माथो। माने गोसोफ्रानो माबा हाथरखिमोनाव थांसिगोन बायदिसो मोनलायबायना। आया माथो बिथिंजायनो थांगासिनोलै। नोंखौ नुहैसिगोनलाय। आंहाथ' जोंनाव फैखागोन ना दिनै। गोदान बोसोरबाबो माथो आंनि जिउखौथ' माथो होनबावनो नङा होमबा? नाथाय उफाय गैया सोरां, उफाय गैयाना। थांनानैबो थाथारनांगौबा जि सोलियो बेबायदिनो सोलिबाय थाथोंसै। माया साला रायखसनि बेनो जाजोब्बाय साला आंनि सम्पथिखौबो। लोखि रानजाव नोंखौथ' जि दामनो लुगैबाय आङो। बिराद मेगन सायो नङा होमबा नों आंखौ? नाथाय मानो बिदि खालामनायलै नोङो सालानजाव? ना हारसिं लाजोबनानै महारानि जाबाय नोङो? दुस्ट हिनजाव साला। सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय। हे बेयालाय माथो नांखांलायखोब्रा? रायज्लायगौबा मिनिहरनाय। आय' सोरा नों बेयावसो दङ? आंनि भाजेबोन दा। बेखौनो आं नोंखौ नागिरदोंमोन। मानिथो एसे खुसि नोंहालाय? बोसोर गोदाननि एसे एनै रंजासाबबाय आरो आंबो ना। ओइ सिगांनि बायदिमोनबा बांसिन इन्ट्रेस्ट नांबावगौमोन ना। दाबो जेबो नङा सोरां मिन्थिबाय। गोदान बोसोरावनो बेफोरबायदि दुखु जायो नामा सोरबा? गोसोखौ गाज्रि खालामनाङा मिन्थिबाय। बेनोथ' जुरि। ओमफ्राय गावहा बेयाव जिरायनानै हारसिं हारसिं सोरखौथो सानबाय दंमोन? बे माया बुहुदबो सानदां। सोरबाखि गोदान बोसोराव बिनि मुंखौ लायो। बिनि महरानो होन जेखियानो होन गोसोआवबो लाबोना नोङो। थानो हो बेखौ हारसिंनो। होमबाबालाय जुरि लाजोबथारबायना बे गासिबो ओंखायनो। दे सोरां नों साननोब्ला खालि आंखौल' साननो नांगौ। दे होमबालाय सनु। सोरां होमब्लासो आंबो थाजिम मोनो गोसोफ्रानो। बेफोरखौ बाथो आरोना। दे होमबालाय। आरोथ' नोङो हाथायावबोसो थांनांगौ। आलासियाथ' फैखासिगोन ना बेदर गासिबो जि मोनो लाबोखाजोबनांगोन ना। दे जागोन दे दायो थांगोन आं। बोरैबा ग्रोब मोजां समावनो सफैफ्लांसिगोन बे गथ'आ। दे दायो थांनायानो मोजां जाबाय। औ सोरां। बिसोरलाय सहैदोंना सहैयाखै जाखोसै बिहामजो? आयै आं दहाय फन हरदोंमोन। मोनहैसिगोन होनदोंमोन। दे न'आव मोनफैबानो जाबायना आयै माथो। जासिगोन खोमाहाय मैगङाबो। नै बेलाय बायदेरनाय एसे दंखायो आरो एसे एनै दस्रा मैद्रु मैला खादेरबावखाबायना। बायनायानो बुरजाखा माथो नै मुथायानो। अब्लाबो लागाय मोनदेर मैद्रुबा एसे गोथावसिन जायो आरो। दे आंथ' माथो मोनथिबावनो मोनजाबानो जाबाय आरो। नोंसोरहा आंहाथ' डाइलग मारिनानै दिनसै नङा होमबा? नंगौ नामा? औ आलासिखौनो जाहैफानो हायामोन नोङो? ओइ थाङालां। मानोसै? नोंखौ हारसिं गारनानै थांनो नामा जाम्बिलाय? बुंनायफोराबो नंगौसो आरो। लोगोफोर सासे बिथाङा लिरनानै हरबाय थागासिनो आरोना। आथिं थानानैबो आथिं मावा माने बेफोरबायदि आरोना थाबायाबो मायाबो। जोंनि फुथुलाखौ बुंहरदों आरोना माने बिदि होननानै। नाथाय जोंनिया जोंना माने ओरैबायदि आरोना। जों जेब्ला ड्रेस गानहोयो माने दख'ना गानहोयो बा जेखिजाया ड्रेस गानहोयो अब्ला माने मोदोमखौ लोरसोर खालामनायाव बा थाबायनो एसे उसुबिदा जायो आरो। नाथाय जों थाबायथारा बे नङा। माने एक्सन खालामनांगौ टाइमाव जोङो गावनि ड्रेसावनो फैयो। मोदोमफोरखौ लोरसोर खालामनायाव जों खालामोबो सम लायै सम। नाथाय नोंथांमोना बांसिनानो बुंहरो दख'ना गानोब्ला साबसिन नुयो होननानै आरो खायसेया बुंहरो एक्टिं खालामब्ला साबसिन नुयो होननानै। मोननैबो मोजां। नाथाय दख'नाखौबो जों सम लायै सम गानहोयो एक्टिंखौबो जों सम लायै सम एक्टिं खालामो। बेबायदि आरो जोंनिया। आंना दाथ' बिहामजो केरेक्टाराव नङा होनबा? बेखायनो बांसिनानो आं दख'नाखौ गानहोयो बा गानो आरो जायखिया। ओमफ्रायो जेब्ला ड्रेस गानो अब्ला मोदोमफोरखौ लोरसोर खालामनो हानाय नङा बा जेबो एक्टिं खालामनो हानाय नङा आरो बिदि। अब्लाबो जोङो हानायमानि बेस्ट नाजायो जोंनिफ्राय। आरो जोंनि भिडिअआव जोङो बांसिनानो दख'नाखौ गानहोखायो। मानो होनबा जोंनो मोजां मोनो आरो दख'ना गानबोला समायनाबो नुयो नङा होनबा? आरो एक्सन टाइमाव आलादा जायो आरोना। जेनेबा एक्सन टाइमावथ' जोङो एक्टिंखौथ' खालामखायोआनो।
दाथ' आंना आइ बिखुनजोनाबो रियेल ड्रेसानो माने सारिसो होखानाय आरोना बे एपआवनो एप मालिकानो बिदिनो खालामखानानै दोननाय मालाय बेखौथ' जों खालामाखै नङा होनबा दा सारि गानबोलाथ' मोजां नुवाना बर' भिडिअआव बेखायनो जोङो आइ बिखुनजोखौबो बांसिनानो दख'ना गानहोयो एखनब्ला समाव एक्टिं खालामनांगौ जायोबा बिदिनो होयो आरो ओरैनो जेरै दं बिदिनो जोंबो जेरै बानायो बेबायदिनो बानायबाय थागोन लोगोफोर माने ड्रेस गाननांगौ गानगोन एक्टिं खालामनांगौ खालामगोन आरोना बेनो नायनो मोजां मोनियाबो बे जाबाय गावबागावनि नोजोरिया आरोना लोगोफोर जेबो नङा नंगौ नंनायालाय माने दाबसे जायगायाव थानानै बखिबायल' थानाय जायो जेबो एक्टिं खालामनाय जायाना बिदिब्ला खायसेफोरा बिदिनो नायनोबो मोजां मोनलायलाङा आरोना नाथाय जायफोर नायबाय थायो बिसोरो नायनोबो मोजां मोनलायलाङो नङा होनबा आं डाइरेक्ट बुंखायो लोगोफोर दख'ना ड्रेस गाननायखौनो आं फुथुलाखौ मोजां मोनखायो बेखायनो बांसिनानो दख'नाखौनो होयो आरो आङो दानिफ्रायल' नङा आं सिगांनिफ्राय बेबायदिनो बानायबोखायो नोंथांमोना सिगांनिफ्राय जायफोर नायदों मिन्थिखागोन नाथाय एक्टिंआवबो आं जेना लोगोफोर मिन्थिबायना जायफोर आथिं आखाइ मावा बुंबाय थादों र' मोनसे फिसा माने देखायना होथांसै आङो सोरां फैनाय ओरै एक्टिं खालामनांगौबा गिलायलाङोलां नोंखौ हले आंना आखाइबो दङ आथिंबो दङ ओमफ्राय आखाइ आथिङाबो मावो आरोना लोगोफोर थाबायोबो आङो बहाय एसे देखायथारनोसै आङो मानोथो बिदि बुंहरबाय थादों फैनाय सोरां र' बाबा मेहेरखौनो लिंहरथ'नोसै आङो बियो जास्ट एक्टिंसो दै लोगोफोर जास्ट देखायनो आरो सबसेनो नै लोगोफोर नैबे जाबाय आंनि आखाइ जोंना आखाइयाबो मावो दाथ' नायदो नै थाबायनोबो हायो आङो मोदोमफोराबो मावो आरोना नै जोंना दाथ' बोरै आखाइ आथिं मावा बुंहरबाय थादोंहाय र' दे बाबा मेहेर लेट्स स्टार्ट बेलाय माथो जाखो जोंफोरनि आखायालाय बेखौथ' एसे हिम्मत नांगौ सोबादों सिनायाखै Oh no! जोंखौ आखाइ आथिं मावा बुंदोंमोन ना दाथ' नुबायना लोगोफोर दाथ' मेहेराथ' मेहेरसै सम लायै सम जोंबो आखाइ आथिं बाहायोरा दा बेफोरबायदि आथिं आखाइ मावा बुंहरबाय थानायलाय जों ससे देखायना होबाय आरो जोङो नै जानोबो हायो निमाहाबो बिनो हायो खुलुमनोबो हायो आंखौ निमाहा होदो निमाहा होथारदोलै आंखौ आरो मोदैबो फुगारनो हायो नै अब्ला जोंनि आखाइ आथिङाबो मावो बेखायनो नोंथांनो एसे खिन्थिना होबाय जाबाय आरो फाग्लालै नङा होमबा जोंबो एक्टिं रोंगौब्रा माने जोङो सम लायै समसो खालामो नालाय औ आरो खायसेया बुंहरखायो आरोना दख'ना गानोब्ला मोजां नुयो होननानै बेखायनो जों बांसिनानो दख'ना गानखायो गाज्रि मोननो नांला दे जायखिया फ्रायनिफ्रायनो बिदि कमेन्ट नुनो मोन्दों बेखायनो दिनै एसेबाबो खिन्थिना होनाय जाबाय दे थांथ'नोसै होमबा आंहाबो थांनोसै मेहेर होनबा बेथ' आंखौ नोंथांमोनाथ' खायसे जेरैबाबो मोजां मोनखायो नङा होनबा एक्टिं खालामबाबो आरो ओरैनो दलद थाबाबो नङा होनबा औ माथो जाखो बेलाय दे अब्ला लोगोफोर भिडिअखौ ससे दंबावो नायलांदो आरो जायफोर नायजोबो जोंनि भिडिअखौ गोजोननाय थाबाय गोसोनिफ्राय मा जायगायाव फैनांगौ मा जायगायाव फैखो ओमफ्राय बेथ' हाथरखि थाग्रा बिमादैनि न'सो नाथाय जों मानो फैदों बेयावलाय थांनोसै ओमफ्राय नोंदियालाय आदाया गारियाव माबा लायनो थांफिनदोंमोन आंहा जाग्रा लाबोदोंमोन नो बावबोदों दे होमबालाय दे थुदो आइ सिङाव आंबो आदाजों थांनि आयं हाजा थुदो सिङाव थांनोसै बेयाव थांनो माने जोंथ' बेलेगनावसो थांनो लागामोन ना आयं ओमफ्राय बाव मानोथो फैखो जों No, I mean बै सिख्लानावसो थांनो नागिरदोंमोन ना जों औ ओमफ्रायथ' मोनफैबायना मोनफैबाय माने आरे जायनाव जों फैनो होननानै फैदोंना बिलाय मोनफैबाय दा बिसिनावनो जायनो थै होदोंमोन ना जा बे सिख्लायानो बिनि एड्रेसावनो थुफैदों जोंनो मा मुंमोनलाय सिख्लाना बिनि मुङा हाथरखि मा बे खनसे एड्रेस लाखानाय दंमोन नालाय बेखायनो दा फैबाय आरो जोंनि बेयावनो डाइरेक्ट Are you sure ना आयं बेनो मार ओहो बाबा बेनो आरो मानो बेनो नङा जानो आं सिनायखायो माथो मानसिनि महर मुं ओमफ्राय एड्रेसखौबो दाख्लै हस्पिटालावनो लाखिखादोंमोन दा ओमफ्राय नोमायुङा गोसोआव दंमोन ना दे थुदो सिङाव थांनोसै थाबथा लानानै थांसै आलासिखौ बे बोरै जाखो जेनेबा जाय सिख्लाया आंनो थै होदों बे आरो रावबो नङा हाथरखियानो बिदिबा आंनि जिउखौ बासायगिरियाबो नोंनो सिमांना मोगथां बायदिसो मोनलायलायबायलै माथो हैद
हाथरखि नोंनो बै सिख्लायाबो? होमबाथ' एबार नोंनि थाखाय आंनि गोसोआव बांसिन जन्नाय फैबावबाय। माय लाइफ हाथरखि। ओइ सना, सिरि सिरि आंनि जिउखौबोसो बासायबावदों आरोना नोङो? बा लोगो मोनबाबो खिन्थालायबावा। गोदान जिउ होबावबायसो नामा नों मेहेरनो? उफ सना, नोंनि बाथ्रायानो आलदा होनखाबायना। बोरै कानेक्सन जायो होनबा नङा होमबा नोंजों? दाथ' नोंनि थैयाबो आंनाव दंबालाय माथो नांबावगौ आरो। सना माइनाव आंनि। नै नोंनि मेहेर सनाया फैबायानो दा। नो मादिया हराबाबो लाना थांगोन, खोथा गैया। फाइनालि बेबि, नोंनि न'आव फैलायबाय। दाथ' एबार जाहोनाबो दंखायोना। फैसाफ्राबो निउ इयारावनो थोब्ले माब्लेसो जाबाय माबा। ओजों लोगोफ्रा आरो जि पार्टि जासोदों, पिकनिक जासोदों। नोंबो थाब्लाबो साफोरा। लांदो मादै। आयै नोंसो बिदिहाय। मोनसेबो खामानिखौनो मोजां मावथाराना नोङो। नोंखौथ' दिनै र'। नङा मादै। मोनसेबो मोजां खामानिखौनो मावाना नोङो? ओरैनोबा जानायावबा खम नङा नोंथ'। जानायावल' मोखासथ'। उदां जानो मोनजादोंथ'। हाबाब मा सोलिगासिनो बेयावलाय? नोंखौथ' दिनै गनजों ना जेजों खिजाया होखाथारगोनहाय दिनै आङो। बांद्राय अनदोंथ', बेखायनो खर'फ्रानो देरबाय नङा होनबा? नोंखौथ' खालामला मादै। आयौ सोर जाखोसै नोंलाय? Hey, you. सोरखौ आखाइ होनो नागिरदोंमोन नोंलाय? नोंखौ आखाइ होनांगौ नायथोंलाय। सोरबा नोंखौ गाज्रि नोजोरबो होदोंलाय। नागारा आं बिखौ। जाबायसै। आंनि हाथरखिखौ जाय नोजोर लागायगोन, बेनि नाम निशानखौबो खोमोरजोबगोन आं।